बे समाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोरमायनानै होनो नागिरदों। दा बेयाव गोजोनथाव बाथ्राया मा नोंथांमोनहा बाहाय जोबजासिम नायलांबा मिथिगोन। दा फैदो फारि फारि मिथिना ला दिनै बाहाय मा दङ। जे दिनै बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे फोसावथाय होदों आरो जाय फोसावथायखौ नोंथांमोनहा बाहाय खोनासंनो मोनगोन गासैखौबो। दा बे जाहैबाय बिटिआर सरकारा हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों आरो बियो बाहाय बबेयाव बा माब्ला आरो मा जागोन बेनि गासै बिथङा बाहाय फैदो फारि फारि नायलां दिनि। जे बिटिआर सरकारनि बानजायनायाव फैगौ फेब्रुवारि दाननिनो 19, 20 आरो 21 अक्ट'आव क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे हारिमुवारि दिन्थिफुंनाय फोरबो फालिनो आखायाव लादों होनदों। आरो जेराव बिथांमोनहा बिटिआर हालामनि गासै हारि हारिसाफोरानो गाव गावनि आंगो हारिमुफोरखौ दिन्थिनो हागोन होनदों आरो बेजों लोगोसे गोबां आयदाफोर बेयाव बिथांमोनहा सरजाबफादों आरो बैफोर आयदाफोरानो गाहायाव बुंलांनाय बायदियै जागोन। गिबियाव बिथांमोनहा बे फोरबोनि मुंखौ मिथिहोदों जे रागाम मुं होननानै बिथांमोनहा बे फोरबोनि मुंखौ होदों रागाम मुं होननानै। बेनिनो गिबि सानाव एबा 19 फेब्रुवारि खालि जागोन होनदों। रागाम मुंनि हारिमुवारि दिन्थिफुंनायानो सिगाङाव थाग्रोगोन, जेराव गुबुन गुबुन हारिमुवारि खौसेथि खालामनो थाखाय बिथांमोनहा बे दिन्थिफुंनायखौ थांखि लादों होनदों। बेनिफ्राय बेयाव हारिमुवारि बिथिङाव सोरहा मा जेंनायाव गोग्लैदों बेनि सायाव गेदेमा हारिमुगिरिफोरजों लोगोसे बिटिआर सरकारजों बाहाय अपेनलि सावरायलायनाय जागोन होनदों। बेनिफ्राय नैथि सानाव फुंनि समाव आलायारननि देंखो दामगोन होनदों, जायखौ बर'फोरनि दोरोङारि देंखो होनना मिथिनाय जायो। आरो बिनिफ्राय फारि फारियै बिनि उनाव बे सानावनो एखेयैनो आर्ट कालचारेल एक्जिबिसन दिन्थिफुंनाय जागोन होनदों। अर्थात आरिमुवारि दिन्थिफुंनाय जागोन बेयाव, जायखिजाया गुबुन गुबुन हारिफोरनि आर्टनि बिथिङाव सोरहा बेसेबां जौगानाय मा रोंगौथि मा आर्ट दङ बेनि सायाव दिन्थिफुंनाय जागोन होनदों। बेयाव बिसेसखि जानाय लोंनाय हेबनाय दानाय लुनाय बेफोरो सोलिगोन होनदों। बेनिफ्राय जेराव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो गावबा गावनि आर्टखौ दिन्थिफुंगोन। बेनि उनाव ओनसोलारि सावथुन दिहुनथायनि थासारिया दा माबादि एबा गोदो माबादिमोन आरो इयुनाव बिथांमोनहा माबादि थासारियाव गोग्लैलांनो लागासिनो दङ, दा बिनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जागोन होनदों। आरो बेयावबो बिटिआर सरकारजों अपेनलि सावरायलायनाया सोलिगोन होनदों। माने सिनेमानि बिथिङाव सिगाङाव जोंना माबादिमोन एबा जोंनि बिटिआर हालामनि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि सिनेमा दिहुननाया दासान्दि मा थासारियाव दङ, दा बेफोरखौ मिथिनानै सावरायनाय जागोन होनदों। आरो बेयाव गुबुन गुबुन आर्टिस्टफोरजों लोगोसे बर'नि जनक जोंखार नार्जारि बिथां आर्टिस्ट आरो बिनिफ्राय रजनि बसुमतारी बिथांमोनाबो फैगोन होनदों। गेदेमाफोर बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों होनदों। आरो बेयावनो गुबुन गुबुन हारिनि सुंद' सावथुन दिन्थिलायनायबो जागोन होनदों। माने सर्ट फिल्मखौबो सुंद'यै दिन्थिफुंलायनानै नायनाय जागोन होनदों। बेजों लोगोसेनो बे सानावनो गुबुन गुबुन हारिनि दामनाय देनायजों लोगोसे खननाय दिन्थिफुंनाय जागोन। बाहाय मिउजिकेल इन्सट्रुमेन्टनि मिउजिक दामनाय जागोन होनदों। आरो बेजों लोगोसे बाहाय गासैखौबो आजावफानाय जागोन, माने गुबुन गुबुन हारिफोरनि बे दामनाय देंखोफोरखौबो बाहाय नुनो मोननाय जागोन बा दिन्थिनाय जागोन होनदों। बेनिनो जोबथा सान एबा 21 अक्ट'खालि खौसेथिनि हान्जा मुंनि मोनसे हारिमुवारि हान्जा सुरनाय जाग्रोगोन होनदों फुङावनो। आरो बे क'क्राझार सहरनिफ्राय कालचारेल कमप्लेक्स गावसिनि प्रग्राम सालिसिम बेयो सोलिहैगोन, बेसिम थांगोन होनदों। आरो बे सानावनो मुलुगनां बिमा राव सान जिहेतु, दा बेजों लोब्बा लाखिनानैनो बेयाव मुंदांखा खन्थाइगिरिफोरनि मोनसे खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लानायबो जागोन होनदों। दा बे खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लानायाबो गुबुन गुबुन हारिफोरनि खन्थाइगिरिफोरजों जागोन, जेराव बेखौ इउ.जि. ब्रह्म बिथांमोना बेखौ बेखेवगोन होनदों। दा बेनि उनाव क्लजिं सेरेमनि जागोन। बे क्लजिं सेरेमनियाव मुंदांखा आर्टिस्टफोरखौ सायख'नानै बिटिआर सरकारनिफ्राय मान बावनाय जागोन होनदों। माने सिगांनि गागि आर्टिस्टफोर जायफोर दङ बिटिआर ओनसोलाव, दा बिथांमोननिफ्राय साफा सायख'नानै बिटिआर सरकारनिफ्राय माखासे मान बावनाय जागोन, अनारेबल बा फेलिसिटेसन खालामनाय जागोन होनदों। दा बेनिफ्राय बेनि उनाव जोबथारनायाव मुंदांखा आर्टिस्टफोर गेदेमा आर्टिस्टफोर जायखौ जोङो बयबो अनसायना लायो, जे जुबिन गार्ड, बेनिफ्राय सुलेखा, बिग्राय, मेन'का बिथांमोन आरो गुबुन गुबुन आर्टिस्टफोरजों लोगोसे बे हाबाफारिखौ फोजोबनानै होगोन होनदों। दा बे बाथ्राया जोंनि जोबोद रंजाथावना बाथ्रा आरो बिटिआर हालामाव थानाय गासैबो हारि हारिसाफोरनि हारिमुवारि बिथिंनि फारसे बियो मोनसे मोजां लामा लाबोगोन होननानै मिजिंथिनो हायो। दा जायखौ सरकारा आखायाव लादों बिथांमोनहा बे हाबाखौ मावफुंनायाव आरो जोंनि बिटिआर हालामनि गासैबो रायजो राजा आरो लोगोसे गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि हारिमुवारि बिथिंनि सोमोन्दो गोनां सुबुंफोरा बेयाव मैखोमै बाहागो लाफागोन होननानै आसा खालामनो हायो जोङो। आरो बेयाव बिथांमोननि सरकारा जिखौ थांखि लादों बेजों लोगोसे जोंनि हारि हारिसाफोराबो बिथांमोननि थांखिखौ जाफुंहोनायाव मदद खालामगोन होननानै मिजिंथिनो हायो।
दा बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै होनो लानाय जादोंमोन। नोंथांमोना बेनि खौरांखौ गुबैयै नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनावबो लिंक मोनगोन, बेजों थांनानै खोनासंनो हागोन। गोजोन्थों।